खुंथायनिफ्राय बोख्लायदोंमोन। मोनसे आलादा रायजोनि दाबिया आसामनि राजखान्थिखौ गोमोहोदोंमोन। 2003 मायथाइयाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल थामहिनबा BTC-खौ गायसननाय जादोंमोन। अब्ला गोजोननि मिजिं फैदोंमोन। 2020 मायथाइयाव भारत सरकार, आसाम सरकार, एबसु आरो बर'नि हाथियारारि हान्जा NDFP-नि गेजेराव बिटिआर गोरोबथा जायो। आसामनि सा-सोनाब खनायाव गोसारनाय बर'लेण्ड, जाय मोनसे समाव जांख्रिखांनाय आरो जुजिनाय हादाबमोन, दिनै मिजिं आरो सोलायनायनि सल' जाबाय। बे सोलायनायनि गुदियाव मोनसे गोदान राजखान्थियारि साननाय दंमोन। बेनो जादों इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल, थामहिनबा UPPL। बे मोनसे जांख्रिखांनायनि सल', मोनसे सिमांनि सल' आरो बैफोर सुबुंफोरनि सल', जाय जुजिनायखौ जौगानायाव सोलायहोदोंमोन। बड'लेण्डनि राजखान्थियारि दावबायनाया 1980 मायथाइनि बोसोरफोराव जागायजेनो। मोनसे आलादा रायजोनि दाबिया आसामनि राजखान्थिखौ गोमोहोदोंमोन। बर' लिबारेशन टाइगार्स बायदि आफादफोरा हाथियार लादोंमोन। नाथाय जेब्ला 2003 मायथाइयाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल थामहिनबा BTC-खौ गायसननाय जादोंमोन, अब्ला गोजोननि मिजिं फैदोंमोन। जिखियानो जाया मानो, उननि बोसोरफोराव जौगाथायनि आंखाल आरो समानथि गैयैआ सुबुंफोरखौ गोदान दैदेनगिरि नागिरनायाव हगारहोदोंमोन। 2015 बर' समाजाव सोलायनायनि मोनसे गोदान गुथाल ओंखारो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट थामहिनबा BPF-जों गोजोन गैयै जानानै माखासे खामानि मावग्राफोर आरो लाइमोनफोरा मोनसे गोदान पार्टी बानायनो थिरांथा लादोंमोन। बे रोखोमैनो UPPL-नि जोनोम जादोंमोन। बे पार्टीनि गुदिया प्रमद बर' जायो, जाय बै समाव एबसुनि आफादगिरिमोन। बिथांनि थांखिया जौगाथाय आरो सोलोंथाइनि लामायाव बड'लेण्डखौ जौगानाय जांख्लायाव लांनायमोन। 2020 मायथाइयाव भारत सरकार, आसाम सरकार, एबसु आरो बर'नि हाथियारारि हान्जा NDFP-नि गेजेराव बिटिआर गोरोबथा जायो। 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव UPPL-आ BPF-नि थाखाय मोनसे गेदेर जेंना सोमजिहोदोंमोन। UPPL-आ BPF-खौ BTC-नि खुंथायनिफ्राय बोख्लायदोंमोन, जाय गोबां बोसोरसिम गोहोआव दंमोन, आरो प्रमद बर'आ बिटिआरनि CEM जादोंमोन। बे खालि गोहो सोलायनायल' नङामोन। सरकार सालायजेननायनिफ्राय लाना UPPL-आ बिटिआरआव गोबां गोनां खामानिफोर मावबोदों। बिटिआर सोरखारा लाइमोनफोरनि थाखाय बड'लेण्ड सुपार 50 मिशन बेखौ जागायदोंमोन, जेराव IIT, JET आरो APSC बायदि आनजादफोरनि बेसेन गैयै कचिं होनाय जादोंमोन। गोबां सोलोंसाफोरा दिनै सोरखारि मावमिन आरो आरोंदायारि फसंथानफोराव सौहैबाय। बे बिथांखिया बर' लाइमोनफोरनि सिमांफोरखौ जाफुंहोनायनि मोनसे गेदेर बिन्दोमोन। ओनसोलनि रायजो राजाफोरनि बिथिङावबो नायोब्ला, बैसोमुथि मिशननि जोहै 3 लाखनिख्रुइबो बांसिन रायजोफोरनो हानि पाट्टा रानना होनायखौ नुनो मोन्दों। बेफोरनि अनगायैबो UPPL सोरखारा गामि गफानि आइजो आफादफोरनोबो गोबां अनसुंथाइफोर होना जौगाहोनो नाजादों। लोगोसेनो बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावदों। बर'नि हारिमु बिथिङाव खामानि मावनायावबो UPPL सोरखारा फासयनानै थायाखै। बर'नि हारिमुखौ जाहाथे गुबुन हारिया सेख'नानै लाङा, बेनि थाखाय UPPL सोरखारा बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोर जेरै आर'नाइ, गामसा, दख'ना, बर'फोरनि आंगो जामुं नाफाम, अनला खारै बायदिफोरखौ GI-टेग खालामो। बेबादिनो गासै 26 बेसादफोर UPPL सोरखारा बर'नि मुङाव GI-टेग खालामदोंमोन। समजों लोगोसे UPPL सोरखारनिफ्राय सुबुंफोरनि मिजिंथियाबो बांदों। नाथाय 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिया मोनसे गोदान सल' लिरदोंमोन। सोलिबाय थानाय जौगानाय आरो माखासे बाथ्रा दान्थेलायनाय थासेयावबो ओनसोलारि थाखोआव राजखान्थियारि बादायनायनि जाहोनाव UPPL-आ गावनि सुबुं अनजिमाखौ लाखिना दोननो हायाखैमोन। बेनि फिथाइ महरै 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव UPPL-आ इनायै जेनदोंमोन। BPF-आ आरो गुबुन ओनसोलारि हान्जाफोरा ज' जानानै गोबांसिन भट मोननो हादोंमोन। बे जेननाया खालि मोनसे राजखान्थियारि फिथाइल' नङामोन, अदेबानि मोनसे गोसोखांहोग्रामोन दि सुबुं फोथायथिखौ मोनफ्रोम समाव आरजिनो गोनां जायो। अब्लाबो UPPL-जों गायसनजानाय हारिमु, सोलोंथाइ आरो गोजोननि बिथाया जेब्लाबो बड'लेण्डनि राजखान्थिखौ थुलुंगा होगोन। राजखान्थियाव देरहासारनाय आरो जेननाय मोन्नैबो गोनांथार। देरहासारनाया थांखिखौ दिन्थियो, जेननाया लामा दिन्थियो। UPPL-नि सल'आबो बे लामाजोंनो सोलिबाय थानाय, जेराव जुजिनायजों मोनसे गारांआ गासै